डिस्ट्रिक्ट खालामारा आसामनिफ्राय एकदम मोनसे मोजां अनजुलि पाटवारिनि फिसाजो भाग्यश्री पाटवारिया माने साख्रिनि गेजेरजों हाबाखौ दाना जौगानाय जागोन बेनिखायनो दा नै बिथांखौ थुखैनो नागिरदों जोङो गासैबो गामिनि रायजो राजा माइनाव थुखैनाय जागोन आरो हौवा गोदानखौ बाहेरनिसो जालाया जों दिनै गाव बर' हारिनि धोरोमजों माने जों बेखिनि खामानिखौ मावनो आखायाव लानाय जादों दा हाबाफारिया सोलिगासिनो दङ दा हिनजाव गोदानखौ थुखैनाय जागोन हौवा गोदानखौ उनाव जों सिनाखि जायगायालाय लोगोफोर जोंहा खैनायाबो गुबुन हारिनिसो हारसा थेवब्लाबो बर'नि नेमखान्थिजों बे जाबाय जोंहा खैनानि बिमाया बायद' आसामिस बायद' नमस्कार करक बायद' आमार अनजुलि पाटवारी बायद' अসমীয়া হয় মানে আসামিস কিন্তু বড়োৰ নিয়ম নীতিৰে বিয়াখন পাতিবলৈ লৈছে ন বাইদেউ বাথৌ লৈছো আৰু ন এইফালে এতিয়া আমাৰ বড়ো নিয়মৰে হ'ব जोंहा बर'नि नेमखान्थिजोंनो दा हिनजाव गोदानखौ थुखैनाय जागोन लोगोफोर मालाय खोबना लादों नुवाखै मानसिफोर बै जोंनि गामिनि बायदि नङा ना मालाय खोबना लायनायबो गैया बिजामादे दुगैनाय माने नायगिरा बिखौ नुवासो नोगोन होननानै रोसिखि देखायसो हैदों दा खावरिया बेखार जोंनि दिउरिखौ रावबो हाखाया दे फार्स्ट क्लास खा दिउरिया मिलिदो ओंखायनो खाफाला मिलिदो जां गंगा मेलानि न'परिबार এতিয়া बिमादे उन्दै लोगोसे हाबा खालामनाय लोगो बेयावनो लोगो खाथि सिना गोनां फोनना हरलाय गेसे गोबर का पानी कहाँ है ना होला नहीं दिया गोबर का पानी नहीं देगा अभी नहीं देगा हल्दी लगाने के बाद होना चाहिए हमारी इधर रोती है मम्मी नया मम्मी को बोल के रोना पड़ेगा पापा उधर है लड़की के घर में मम्मी इधर है मम्मी को बुलाओ भी नोंसोर फिसखौ मोना खिन्थु आं बिखाबाय मा मिथिं मोनखाया नोंसोर फैनो आगोलाव थुखैना थाबा जाया नोंसोरो ऐसा मम्मी बोल के ना नया मम्मी है आपका जैसे मम्मी है ऐसे बेटा देखो सेम टू सेम नो नमस्कार कीजिए दे लास्ट टाइम में ना राम लक्ष्मण का ये होता है ना नहीं है बोल के मतलब गोजांबाय खोमफिदो हनै माइ गोजांबाय माइ स्टर फ्रि फ्रि अखरलायदोंमोन मा नङा आइ दैया माइ गरम जानांगौमोन रेहाय खस्थ' मोनदों
Last time me, nggak, nungkuso. Baik, gue kacut sama nenek kesong mana aku. Gozang bay. Nasir mai ki giding subda mansibra. Gamsa kala banai. Bado. Bathroom थांनानै गानहैनो bathroom गानहैनो स्र' दुगैनानै दे बिखौ नियम खालामजाबाय